फिन खेबसेबाव आंनि नैबे जेबि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर जाय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै चेनेलखौ शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना गालां आरो हायोब्ला जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरो कमेन्टखौथ' हरनो दाबाव। लोगोफोर आङो मैयानि भिडिअखौ दिनैसो हगारगोन। दिनैसो हगारनो मोनदों आरो मैयाहाय समखौ मोनाखै, मानो होनबा मैया एसे खामानि दंमोन, बिनि थाखायनो हगारस्लाबनो हायासै। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। लेट्स गो। फाइनालि गाइस मोननै भिलेज क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव आरो बे जायगाया ओरैबायदि गाज्रि कन्डिसन, दै लोमजोब्बाय फुरा जायगाया। नायनो हागोन गाइस। लोगोफोर नै दैया ओरैबायदि लोमदों, आं बिसिनिल' फुनसै नायलांबाय था लोगोफोर। बाहेराव दाफैथ' दै आं नायगोरनि नायलांबाय था लोगोफोर। नै लामाया